তিনি পাশ Halok 39 मन'नि बिसिंग' Khobjak Kathalchori edisi village-ni Takhuk Ranmohon Tripura-tei Not Mono Bongkol bisingo Khobjak Bukhakjuk Supriti Tripura-ni Nok Belai no Chaya Chugya Wngwi Tongmani Kokma Manlaimani TTAADC ni MDC Borom Gwnang DEBOJIT ni Pasong Amtwi Kokma Manlaino tini Borokni Nokno Khungno nainani thango TTAADC ni MDC DEBOJIT Tripura-tei 39 mono Block Committee Tripura Thani Achukphang Molindro Tripura-tei Sabrum YTF ni Hangkor Achukphang Jibon Tripura Akonsong Hambai जों दिनै दुइटा नखुंनो भिजिट खालाया अबस्था तो खूब खराब न बरक दं थै जागा करै मुई आरो जों एडिसि गभर्नमेन्ट हयते तो चिनि थानि कोनो फान्ड करै तो भाबो जों ब्रंनि नखुंनुगो जों साइकोहा जों जेसे फारि जों पार्सोनेलि जों सुबालायनाय सुबामानि बिसिंतै जों ब्रंनो नायनाय हनि जों क्राउडै थांमानि तो इन फ्यूचर जों फायानो दैबो नायफायनाय जों समय जरालय जों ब्रंनि नखुंनुगो जों सुबालाय हामबाय थारिख गाहाम जतन जों दिनै आंनि 27 कन्स्टिट्यूशननि एमडीसी साननो लागै जों दिनै दुइटा जायगा भिजिट खालाया गाया हालाय दिनै काथालसरी एडीसी भिलेजनि दसपापारा आरो के हालाय दाबो जों कोट उत्तर मनोबनकलनि कुसुमपारा आना दङ खूब बुंनि करुन अबस्था बुंनि नक बरंनि ननो जों भिजिट खालाया दिनै एमडीसी सारबाय आखबाय फाय जों बरंनि जे अबस्थानो नुयो खूब खादुखु नाहा आबानि बायनो जों सिने हास्ते हाबांनो कयनाय कोनो मते जुदि सुजुग दंहलाय এই যে চিনি আড়াইটি করুন অবস্থা নখংনি দंनायनो बरनो हेल्प खालायनि बाय जों हास्ता हाफैनि थानि जों कयमुं दंनाय हामबाय।